हेलौ लोगोफोर नै जोंहा क'क्राझाराव थांनो ओंखारदों फिसाजो आं ओमफ्राय नैबेहा दहाय फैदों आलासि जाफैदों नैबे जिंजिङा खान्थाल फिथाइ जानो फैदों आमतिसुवानि नै बियो रानि खाथानिसो बस जाबाय बियो रानखाथायाव थाहैबाय नालाय फैदा सुथि नै सुथिया जोंना बिमा फिसा एखे ड्रेस गानथारबाय जोंहा बिबैनाव थांनो नागिरदों बिबैया लोमजागासिनो नालाय नायनोसै आरो एसे थांनोबो मोनखाला दैज्लां बोथोर सफैबाय माइ गायनांसिगौलाय ना ओमफ्राय नै फिसाजोनि फरिखाबो जानोसै समबारनिफ्रायनो थांनानै फैनोसै आरो बिबैखौ नायनोसै सुबिदा उसुबिदा माबायदि जादों दे हेलौ होनहरदों हेलौ लोगोफोर होनहरदों स्कुटिजों थांसै गारि गिदिरबो गैजाखाया नालाय बेजोंनो थांसैलाय जोङो बार नाङोना बरिया स्कुटिजों थांनायासो गारि गिदिरजोंना बार नाङाना बेसेबां एसि जानोब्रा बेमार जायो लोगोफोर थांसै दे जोंहा फैदा थांसै दे नायलांबाय थादो नोंथांमोनहा जासिगोन नालाय आब'मोना बाथरुम फायखाना ज'जोब्बायाव मा बानायनाय हा औ बै न'आ बाहाय जासिगोन नैबे गाहाय जासिगोन नैबेथ' जा गोजौ जासिगोन आलासि गथ'आ आयै मेंबाय जोंहा बिमा फिसा एथ' रुनि खाथानिफ्राय फैनाय ना आब'मोनाव मोनफैग्रोबाय आरो ओरै फैबा आब'मोननिखौ मोनग्रोयो नालाय बिसोरनाव हाबनानै दा आइमोनाव ओरै थांसै आरो मोनफैबाय जोंहा आब'मोनाव बिल्डिं गाखोना मेंबाय जिरायबाय दसेना बेखौ नायनोसै ना लोमजानायखौ नै आब'आ थाइजौ लाबोदों लोगोफोर आमतिसुवाखौ जाहोहरनो नागिरदों खोमा जोंनो ना मा जानोसै स्प्राइटसोलै दै बथलाव सोना दोननाय ना मानाय सानदां स्प्राइटसो ओमफ्राय माबा खुगा माबानायखौना गोरान ओमफ्राय थाइजौआ नै थाइसे माखासे दोनसैब्रा थाइनै थाइथामल' लेंसै नामा आब' नै आपेलबो दालिमबो दंमोन नै दालिमाबो थाथोंसै जाला आंनो हरनो नो आब'आ आपेलखौबो जाला दे मादे नै जागोनथ' आं मेंग'खौ हागोनसै ओमफ्रायो मिस्टि दङ नै मिस्टिबो लाबोदों नै आब'आ जों फैगोनखाय मा खालामनानै दोनोथाय आं सिराबो बानायनानै दोनदों सिराखौ दा बयामसो हरदों आं नै थालिर मा थालिर मालभग एथ' गिदिर गिदिरा मालभगसै नङालै बे
जानोसै आमथिसुवानि नोंथांमोनहाबो जादो आमथिसुवायाव नैबेयाव दोन जोंना आमथिसुवानि ब्लग जाबाय आरो बेयो जा साइसखानै थाइजौआ मा थाइजौ जाय लेंग्रा ना माथाय लेंग्रानो मानो माबा बेबायदि थाइजौआ थाइसेबो गेसाव थायाथाय आसरितसो या जानो लुबैनाया हाथारला खदै खजोबबाय जर बायगासिनोसै नै नैबे थाइसेयाल' एसे जादो मा जादो हानहरदो मोनसे जानो लुबैनायानो जादो हाननो हाया नै मादा फिसायो hey बेखौ जाया बेखौ जागोन दे मादासो जायो गोदै एसेल' मालाबा थांना रायफिनदोब्रा दखानदारनाव लाबाय थाबाय जा गोदै होननानै लाबोदों नोंना हरदोंनो बेनिफ्राय हाइनोबो माबा गैला नों बे बायनो दा जादो केमेरामेननो हरबाय आङो जानोसै बेखौ गुमैनो फैनोसै जानाय नायसै आमथिसुवानि आयु सिनि होनाय बादि गोदै मैथासार गोदै ओंखायनो गेरेन्थि होलायथारदों बिसोरा गेन्द्रायाबो नै जागासिनो मालाय मेंग' बानाना नै दंबावो नै मेंग' दालिम आपेल मिस्टी और स्प्राइट हनै आब'आ खेबजालानो देलायाखै लोगोफोर आं दा आइमोनाव मोनफैबाय आरो ओमफ्राय नै दा आमथिसुवानि थाखाय बाबानो एसे माबा बावदों आरो फिथाइ सामथाइ ओमफ्राय बाबानाथ' बेयावनो सावखादों बाबाखौ माबा बानायनानै दोनदों आरो ओमफ्राय दा ओरैजाय फिथाइ सामथाइ मेगि साहा बिदिनो बिस्कुट इरि बावबाय आरो बाबानि नामै दिनै ओमफ्राय आदामोनहा बावनानै थांखांजोब्बाय ओमफ्राय आंबो दासो सफैदों नालाय बाबाना ओमफ्राय दैज्लां बोथोर ना लोगोफोर नै बिथिंजाय एसे माबा जाजोब्बाय आरो बेयाव माइ गायो नालाय जोंहा ओमफ्राय दा नै ओरैजाय लोमहांहां जाबाय बाबानि माबायाव आरो स्थानाव ओमफ्राय दा जोङो नै बेयाव फैबाय आरो आइया माबागासिनो आरो माने बेयाव बावगासिनो आरो बाबानि नामै आइयाबो जोंना लांथियासो फैबाय माने दुगैहैखागोन नालाय ओमफ्राय बिनि थाखायनो आरो ओमफ्राय दा बावगासिनो आरो आदामोनहा बावनानै थांखांजोब्बाय होननानै खोन्थाबायना आङो दा बावनोसै आरो एसे बाबानि नामै जा हायो जोङो बेखौनो बावबाय आरो फिथाइ सामथाइ साहा बिस्कुट खान्थाल बाबाया बेफोरखौ जानो मोजां मोनोमोन नालाय साहाखौथ' बिराद जौबो लोङामोन नालाय बाबाया साहा लोंनो बिराद मोजां मोनोमोन आरो सामफ्रामबो साहा फुदुंनानै होबाय थानांगौमोन दिनावनो खेब्रैसो जायो बियो जेसेबां फुदुंना होयो एसेबां लोंनो मोजां मोनो बाबाया जौ एरि जेबो लोङामोन नालाय ओमफ्राय मेथाइफोरखौ जायाबाबो होबाय आरो बाबाया माने मेथाइ जानो मोजां मोनखाया जोंना ओमफ्राय मेगिखौ बिराद गोथाव मोनो ओंखायनो मेगिखौ होबाय आरो ओमफ्राय खान्थालखौबो आंखौ जानो लेंहरबाय थायोमोन बिसोरानो ओमफ्राय दिनै बाबानि थाखाय बावबाय आरो जा एसे बावो बेखौनो बाबाया जानानै गोजोन लांथोंसै आरो बेनो आरो ओमफ्राय बैहाय बाबाजों लोगोफोर फैफानायफोरखौ बिसोरनोबो बावबाय आरो बेनोसै लोगोफोर दा जों एसे खुलुमनानै थांसै आरो देहा एसे खुलुमदो खुलुमखांबाय आंबो दा ओमफ्राय थांसै आरो जोङो दैज्लां बोथोरखायनो जा हाब्रुना लोगोफोर ओमफ्राय दा नै थांसै बाबा दे जों दे एसे आगसिजों नारथ्रोहरदो
नै दसे जिरायदों लोगोफोर ओमफ्राय बाबानोथ' बावहैखांजोब्बाय जोङो ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां थाबाय आरो आइजों आंजों आरो आदामोनबो बावहैदों जोंनि सिगां आरो आं भिडिअ'आव लाबोनो हायासै ओमफ्राय दा संसै खावसै मोनानि जानोसैलै आरो दाउ हमदों बिदाया दाउजों माजों जायो जानोसै आरो ओमफ्राय दिनैना ब्लगा बेनो जाबाय ना आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ मोजां मोनदों होननानै आरो थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन आरो ना दाथ' बिराद दैबाना जागासिनो दैबानानि ब्लग लाबोनो नागिरदोंमोन आं नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय गैया आं टाइमखौनो मोना टाइम होनो हाया एकदम फिसाजोआ फुङावनो माने 7:45निफ्रायनो क्लास जायोना बिनि थाखायनो आरो एकदम फुङावनो संनानै खावनानै फिसाजोखौ जाहोनानै स्कुलाव लानानै थांनांगौ जायो ओंखायनो ब्लगखौनो बानायनो मोना जागासिनो आं ओमफ्राय दोनथ'लायनोसै दे बाय बाय लाभ इउ अल बयनिसिमबो